बेखौ लाना थ'बिलै आं थाङालै आं थाङा आं थाङा खाबायना दोनखाजोब्बाय ना औ दोनखाबाय ओरै लाबोदो ओरै लाबोदो फुजालै बेखौनो गियो एफा गिदिर सेंग्रायानो मोजाङै जिराय आं फुजा होनदों आं फुजा मोजाङै जिराय नार्स ओइ दाथुका ओइ ओइ आं फुजा हो आं फुजा जेबो जाया आं फुजा होनदों नों आंनि मेगनखौ नाय जेबो जाया आंनि मेगनाव नाय जेबो जाया आंनि मेगनखौ नाय जेबो जाया ओइ फाग्ला फाग्लि मा जाखो नोंसोर सानैबो ओइ बिथुनो होननाया थाब थु जाम्बा जाम्बा मालाबानो थुखांबाय हालखौ मोनलायाखै आं थारैनो नोंनि आंनि मा बुंदो ओइ बुंथ'ला हिर'लाय हिर' मा बुंदों ना हिर' बेखौथ' आं ओरैनोसो बुंदों ना बेखौनो आं नोंनि गारांजों गोदै खोनायो खिन्थाना मा मुं रोन रोन